कुछ ना कुछ दिया जाएगा। लास्ट फाइट इंटरलोकेटर जाति न फाल्का डिप्रेसन फाल्का ये लाल मोथारो खाजनी ताको ताई बुहुक्सं नरक ता फालजाक बाइसिदि बसकांनि निर्वाचनो जदुनो डिप्रेसन मुथां मांगाके एकमात्र बीजेपी सारा केबो मुथां माया ये लाल मोथात बिहियारक बीजेपी नो हामिया हिनो जुमला हिनो नरक संगे बीजेपी मुसे हामिया हंगाय तांगै कबागै मतम सुइतंग नरक नखरै थाने जों तो नरक न आदर खरिना रैया नखरै थाने तिनि बिथिं नखर थाने हिम्मत तंखाय नखरै फुनुक दिन नरक बीजेपी न लाल मोथारक सब समय जुमला हेनो हामिया हेनो हिम्मत तंखाय नरक तिनि बिथिं नखर फुनुक दे चैलेंज रिवो दफानो फालबायका खाजानि ताखुक ताई बुखुकसं दफानि बुमुङै जातिनि बुमुङै ता थकक जाक बाइसिदि खाजानि ताखुक ताई बुखुकसं ता थकक बाइसियाक सिदे बसकांनि एडिसि निर्वाचन बीजेपी शुद्ध समय अपेक्षा फाइतंगो नरकनि तिफ्रा मथानि लिडार खरक बसक फाइना नरक हिसाब फाइतनि दिन नरक बीजेपी नका हामिया हनो बीजेपी बेखा कबागै मतम सुइतंगो पब्लिक नका थांचा निनो संनि नरक बिनि बिबि खा कांग्रेस बुमा कांग्रेस बखाय मथा बिनि बिबि नका तेसा बीजेपी ओ दायित्व खा नरक न थांचांगा दिन सागर दे बरंनि नगनि बररंग न बरंग द थांचांगा साथि नरक थांचा खरै पब्लिक रक जथेष्ट थांचा किन्तु बगनि नगसि थांचा खरै आबायनो बगैनो ता थकक जाबायसिने ओ रांचाकनि खाजानि ताखुक ताई बुहुकसं उरनि गाबरदिनि आनि रांचाकनि बुहुकसं रांचाकनि ताखुकसं ता थकक जाबायसिने ए लाल मोथारक तिफ्रा मोथारक बाय बसकांगो तिनि नरंनि मेडियानि बिसिंते आं सायग्रांगो जदि न गुन्डागिरि खायजाकै बीजेपी ने आक्रमण खायजाकै नरक रेडी तंगदे चीनी कार्यकर्ता मैदान नखरजाक केबन फियोगै कक साइकलाक एक बाइक सेबायजाकै 10टा रेडी तंगदे नगनिबन रेडी तंगदे गुन्डागिरि खायनानै याकारदे हामजांमानि माननाय गुन्डागिरि खायो कोनो माया पुखुरनि तै गोसांगो बाथागो तै कुतुंगो बाथा गया गुन्डागिरि खायनानै 35 बছর যারা সিপিএম ने गुन्डारक फिकुं बानसिनानै बागै এই ত্রিপুরা मथवा फायै सारा त्रिपुरा राज्यनो ताबो हर फोनांना नायो जों बंनो फियोग